खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 30 जानुवारि 2025 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोद मोजां। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव दिनै मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो आयाबो बांनो हागौ। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। न'खराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन आरो गोसोनि बोलोआबो बांनो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन। लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। पजिटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव दिनै अनलायनाया बांगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ आरो पजिटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। धोरोमारि बिथिङाव दिनै गोसो दुंखांगोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोननोबो हागौ। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै गोरलैयैनो मावफुंजागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव दिनै पजिटिभ साननायबो फैगोन। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानायाव गोसोआ गोबां गोजोनगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननोबो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आरो आयआ बांनोबो हागौ। समाजाव लोगो लेवा बांगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन आरो पजिटिभ साननो रोंगोन। पजिटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आबोरखौ मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ आरो लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प थ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानो हागौ। समाजाव गोबां मान मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन।
गोबां खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो गोरलैयैनो मावफुंजानो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गियाननि आंखाल जानोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिफ्रा मावफुंनो हायोब्लाबो माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव मान मोनगोन। न'खराव एना एनि फैनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आरो रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांनोबो हागौ। समाजाव मान मोनगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै जोबोर खस्थ' मोननांनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै देबारनांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा दिनै खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो। आयनिख्रुइ खरसाया दिनै बांसिन जानोबो हागौ। बहाबा हान्थियोब्ला लामा सामायाव सांग्रां जानांगोन। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै मावफुंजानायाव गोसोआव गोजोननाय फैगोन। गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थानो हागौ। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। मोनफ्रोमबो खामानियानो मावफुंजानायाव गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। गोदान खामानियावबो आखाइ होजेननो हागोन। न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिफ्रा माबा नङा मोनसे गोरोन्थि जालांनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। समाजाव मान हानि जानांनोबो हागौ। बाथ्रा बुंनायफोरखौ सांग्राङै बुंनांगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जागोन। बहाबा सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सोरबा
लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन, अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। दिनैनि राशि फरायथिना एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।